आं रायजो राजाखौ बुंनो सानदों जायनो गोरोन्थियाव भट होयो ट्रेक्टर पार्टी आरो पदमफुलनो जायनो गोरोन्थियाव भट होयो थाखा आरो फैसानि थाखाय थाखा आरो अरनदिनि थाखाय जुदि भट होयोबा प्रमद बर' आरो ट्रेक्टर पार्टी आरो पदमफुलनि पार्टीया रोखा रोखा नैबे कालाराव लिरना लाना फैखादों नाय जायनि हाया मियादि नङा जाय मियादि नङि हायाव न' लुदों गिर्जा बानायदों मन्दिर लुदों मस्जिद लुदों बाथौ थानसालि बानायदों बिथांमोननि हाखौ सरकारा लानाय जागोन उच्छेद खालामनाय जागोन बुलडोजार खालामनाय जागोन होननानै रोखा रोखा लिरना लाना फैदों बिनिखायनो रायजोआ बेखौ फराय रायजोनियाव सों फरायसा आफादफोरनियाव सों जे जों मा भुल मावखो जोंनि हाया मानो सरकारनि आखायाव थांनो नागिरदों पूर्व जुगनिफ्राय जों मावबोना बे जाबाय थानाय आबाद खालामनाय हायाव जों मानो दिनै बुलडोजार खालामजानो नागिरदों बेथ' लिरनानै लाबोथारनाय प्रमद बर' बिथां ट्रेक्टर पार्टी आरो पदमफुल पार्टीया 2023 मायथाइनि 12 जुनावनो लिरनानै लाबोदों रेगुलार एभिक्सन आरो बुलडोजार खालामनांगौ सरकारि हायाव थानाय मानसिफोरखौ होननानै लिरनानै लाबोखादों बिनिखायनो देबरगाव समस्तिनि रायजोआ कुनु मते भुल खालामनाय नङा अल बिटिसिनि रायजोआबो कुनु दिन भुल खालामनाय नङा आरो भुल खालामदा होखार जागोन पुलिस मिलिटारि फैगोन बुलडोजार फैगोन सेफाय जागोन गाबनांगोन बिनि अनगा जेबो गैया दिनै जोङो देबरगाव समस्तिनि आन्दारावनो बे मा प्राइमारिमोन बिसमुरि प्राइमारिनि सिङाव जोंनि स्टुडेन्टफोर जायफ्रा ल' कलेजाव फरायदों बिथांमोनखौ जुगदान खालामनाय जाबाय आरो दाबथाम दाब्रैसो गामिनि रायजो राजाफ्रा जइनिं जानो नेगासिनो दं आरो बिथांमोना जा जिरायनानै दङ बिथांमोना सोब जइनिं जाजोबगोन दा देबरगाव समस्तियाव कन्टेस्टथ' गैखायानो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनिनो लोगो बिथांनिनो बिदा स्वरुप खाम्फा बरगयारी बिथाङा जुजिदों जों मिथिगौ बिथाङा आरामसे मिनिनो जेनलांगोन दिनै रायजो राजाया बेखौनो प्रश्न खालामदों जाय बेक्तिया जाय सुबुङा हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव मान मर्यादा डिपुटि चिफ थाखा फैसा रायजोजों सिनायजानाय अननाय मोनबोदोंमोन बे अननायखौ सोरनि जुगिदि मोनदों हाग्रामा महिलारि बिथांनि जुगिदि मोनदों अब्ला दिनै एसेबां अनसुला हाग्रामा महिलारिखौ नागारनानै थांनो हादोंब्ला दिनै आं बुंगोन नै दाख्लैबावै मास मोननै मोनथामनि उनाव सिगाङाव लोगो मोननाय प्रमद बर'खौ नागारनो बेसेबां सम नांगोन नङा होमबा हाग्रामा महिलारि बायदि बिथांखौ एसेबां हाथियार लानानै जुद्ध होबोनाय सेक्रिफाइस खालामबोनाय सासे बेक्तिखौ मानगोनां खाम्फा बरगयारिया नागारनो हादोंब्ला नै दाखालिबावै लोगो मोननाय मिसुलिया लिडार बेबो सासे प्रमद बर' बिथांखौ नागारनो बारा सम नाङा आरो दिनै रायजोआ बेखौनो ओरैबायदि नोजोर होदों दिनै गावनो बिटिसि बानायबाय गावनो न'खरखौ बानायबाय गावनि न' खाथियावनो सेक्रेटारियेट अफिसखौ लुबाय गावनो बाउन्डारि बानायबाय एसेबां बानायनायनि उनावबो गावनि न'खरखौ नागारनानै थांनाय बेक्तिखौ रावबो रायजोआ मोजां नोजोरजों नाया नङा होमबा गावनो बानायनाय न'खौ गावनो जोनोम होनाय गथ'खौ गावनो बानायनाय बाउन्डारिखौ जुदि बे बाउन्डारि बे न'खरा मोजां नंला होननानै नागारना थांनाय बेक्तिखौ रायजोआ गाज्रि नोजोरजों नायगोन दा अब्ला खाम्फा बरगयारी सारनि जिउआवबो बिदिनो जादों गावनो बानायबाय बिटिसि गावसोरनो लुबाय बिटिसि सेक्रेटारियेट गावसोरनो बानायबाय बाउन्डारि बेखौनो गाज्रि होननानै दिनै राजनितिनि मुलाम्फानि थाखाय बेलेग दोलोआव गुबुन न'खराव संसार जाहैनाय बायदि आनि थानि मानगोनां खाम्फा बरगयारी सारनि जिउआ बेबायदिनो देबरगाव महिलारि थासान्दियाव देबरगाव समस्तिनि रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारिजों माबायदि खबर होगोन एखे इम्पसिबल आं दा बुंनायानो जाय बेक्तिया हाग्रामा महिलारिखौ नागारना थांदों बिसोरो गासैबो जोबलांदों आरो जोबलांगोन हाग्रामा महिलारि बिटिसिनि सासे गोख्रों लिडार बिब्दि लिडार मोननो आरो बानायनो बेसेबां सम दंबावो दा बिथां बायदि लिडारखौ खाम्फा बरगयारी सारा दिनै नागारनानै थांदों फोथाय खेबस' खालामदों गावनि लाबा लाबनि थाखाय दिनै गाद्दारि खालामदों
दिनै आं बेखौनो फंसे खोथाजों बुंनो सानो जाय मानसिया एसेबां मर्यादा मोननायनि उनाव एसेबां दिनै गोजौआव आखन मोननायनि उनाव हाग्रामा महिलारिखौ नागारनानै थांनो हादों अब्ला आं बेखौ बुंगोन खाम्फा बरगयारि सारखौल' नङा आं बयखौबो बुंगोन बिसोर बायदि मानसिखौ इंलिसाव सेल्फिश होननानै बुङो हिन्दीयाव गाद्दारि होननानै बुङो एसामिसाव सार्थफर होननानै बुङो जाय गावनि लिडारखौ लागाना थाङो दुखुनि समाव नों था थैनायसिम थाफा मांखर होनायसिम थाफा सावनायसिम गोथै सालियाव सावनायसिम थाफा नोंनि लोगोआ जुदि खैफोदाव गोग्लैदोंबा अब्लासो नोङो नोंनि थार लिडारखौ सिनायगोन दिनै जायफ्रा हाग्रामा महिलारिखौ खैफोदनि सिमाव नागारना थांदों निदानि समाव खस्थ'नि समाव नागारनानै थांदों बिथांमोननि अबस्था बिदिनो बिथांमोना गाद्दारि सेल्फिश आरो सार्थफर थेंक इउ खिन्थु बे बाथ्राखौ बुंगासिनो जे खाम्फा बरगयारिया एबार देरहागोन देरहाया बेथ' जेनखानाय थांनाय खनसेयाव जेनाखै होमबा जेनदोंना जेनाखै जोङो थाखा फैसा बाहायि समावनो जोङो सारि लाख भट मोनदों गभर्नमेन्टआ जोब्बाय फिनिश दा गेम प्रमद बर'आ खुनु प्रलबनबो होनो हाला रायजोनि खाथियाव नों बेखौ होनो हागोन होननाबो गैला अब्ला दिनै जों थाखा फैसा बाहाया लाखिनो सारि लाख जुदि भट मोनदोंब्ला गभर्नमेन्टनि प्रमद बिथांनि गभर्नमेन्ट थानाय समावनो प्रमदजों थाफानाय खाम्फा बरगयारि सारा नों बेसेबां भट मोननो हागोन बिनिख्रुइ बांसिन खाम्फा बरगयारि सारनिख्रुइ बांसिन बै 14 चिराङाव मानगोनां जोंहा सांग्रां ब्रह्म बिथाङासो बांसिन भट मोननायनि आसायाव दङमोन दिनैनि समाव बिपिएफ दोलोआ बेसेबांसो मासि देरहागोन 27नि आप आंनि हिसाबाव माबाया क'क्राझाराव निल क'क्राझाराव इउपिपिएलआ निल चिराङाव आं बुंला क'क्राझार माबायाव उदालगुरियाव निल बाक्सायाव सासे बा सानै भाग्य'आव दङासो मोनगोन बाखि सोब आदाला पार्टि